फैनाया जों 150 लाख फैदों आरो। आच्छा बेनिफ्राय दा बेहाय खै बिगा दङ? बेहाय गासै 12 बिगा दं। 12 बिगा। आच्छा दा थालिरनि कन्डिसना बोरै जाना दङ? थालिरनि कन्डिसनाथ' जोबोद गाज्रियानो दा जोङो दा फाननोबो जाबाय जोंहा दासान्दि 200तासो जोंहा थालिर फिथाइ जानानै दङ। दा नै कर'नानि लकडाउन बन्द'नि थाखाय जोङो दा थालिरखौ कुनु साप्लाय होनो हायाखै। ओरैबा जोङो साप्लाय होयोमोन दा कुनु साप्लाय जायैखाय जोंहा दा थालिरा ओरैनो जा नुकसानाव गोग्लैना दंथ'यो दा। आच्छा होमबा दा नोंसोरो थालिरनि फालांगि खालामनायाव अलखदाव गोलैना दङ नङा होमबा? नंगौ। आच्छा थेंक इउ आंनि ए टु जेड फान थेंक इन्टारटेनमेन्ट इउ। चेनेलनिफ्राय।